Hi YouTube, hi YouTube, hi YouTube. Hi bro, what's up? Ripen Boro, yeah, BR vlogs. What's up bro, what's up? Hi. Stone. Hi, hello. MB, Basmantay, hi, what's up? Hi, ada light, Lwgw, ada. Sorry, light, isim los dong. Okay. Hi D, what's up? Bye bro. Okay, good evening bro. Good evening. Love you everyone, okay? Love you too much. बहुत love, बहुत love. I'm sorry यार actually video love ना I'm really sorry. आं ada thola sandar na like एसे खामानि दं. मोजाङानो okay सांखां बसुमतारी मोजाङानो आङो. Driti Sinsu Boro love you too. Okay. Panjit good evening sir. Abi sir bunga please. Okay sir bunga. Tell me yes your brother. Okay. Hai ada ma khabar. Mojang na bro birkhang mojang na bro. Okay. So for fun young bro okay bro advice okay I can give you advice okay but like mane ang sana जेनेबा mane for the new youtubers जाय फैहांदों okay जाय फैहांदों बिसना आं होनो हायो okay hello Ranjan Boro hello okay for the new youtubers okay like गोदान youtubers फैहांदों बा आं होनो लुबैयो कि please यार फै जेबो नङा नोङो hello आदा माब्रै दं सुब्रता मुसाहारि official मोजाङैनो दं bro मोजाङैनो दं okay so new youtubers जाय फैहांदों KB Boro please ya don't call me sir please don't call me sir ya sir बुंना please okay आं नोंनि brother जानो हागौ नोंनि फंबायबो जानो हागौ so don't call me sir आं एफाग्राब educated नङा okay आं बेसेबां limitations दं बेसिमल' आं बुङो okay बेनि बारा over बुंनोबो गोसो जाया please okay don't call me sir bro Leng okay अबे यार please bro यार अबे उदालगुरी legend please don't call me sir please don't call me sir यार please okay so let me say okay for the newcomers आं होनो लुबैयो कि नाय bro bro sis जायानो जा आं होनो लुबैयो कि please come फै okay फै मोजां content लाबो मोजां means बिदिनो कि मोजां माने खालि vlog खालामनाय एबा criticize खालामनायल' बेल' content नङा नोंनि आं मार्गो okay एबा roasting खालामनाय बेल' content नङा मेरला content दङ नोंसोर हायो like hello bro आंखौ सिनायदों ना सिनायाखै आकाश नार्जारि आं सिनायदों खोमा मिथिया bro okay but name खौ खोनानायावथ' okay best age मा bro नोंनि साननायाव for starting 15 16 17 18 I would say कि 15 आनो जा 16 आनो जा it doesn't matter okay if you have a good contents it doesn't matter your age okay love you Ada from Sirang love you Ada from Orang okay बेबायदि रायलायनाय स्टाइलखौनो रायलायबाय था बियो गावबा गावसो उनाव मोजां मोननाय जागोन आदा बेसेबां फरायखो प्लिज पाबन दैमारि आं हाई सेकेन्डारि पास ल' ब्रो ओके एचएस पास ओमफ्राय फरायासै आदाया ओके फरायनो हाई सेकेन्डारि पास एचएस पास ओके बेल' बसुमतारी मा खबर आदा मोजाङैनो उत्पल ब्रह्म गुड इभिनिं ब्रो गुड इभिनिं टु इउ टु ओके प्रो नो इंग्लिश मेकारखौ नायना नाया आं नायो ओके मानो होनबा बेनावहाय फानि मोनो आरोना फर दैट रिजन आं नायो आदा अननानै आंनि चेनेलखौबो एसइके आउट साउट आउट खालामलाय आंनि व्लग भिडिअआ जागोन ना जाया ओके पन्जित बसुमतारीखौ प्लिज थांनानै सापर्ट खालामनाय प्लिज ओके जिबि ब्लग्स आदा बोरै खबरालाय दासो आं मोजाङैनो ओके बर' मिशन सोदोबनि सायाव मा बुङो ओके बिनि सायाव आं जेबो बुंनो गोसो गैया आं दायो बिनि जेबो रिएक्ट खालामनो गोसो गैया आं रिएक्ट खालामनो गोसो गैथ'आ मानो होनबा नोंसोर मिथिखायो
Okay, माने दैमा मोनसे बोहैगासिनो बेयाव आखाइ सुनो सेस्था खालामदों बियो okay बेखौल' आं होनगोन बिराद सिम्पोलाव बुंबाय आं दैमा मोनसे बोहैगासिनो बेवहाय आखाइ सुनो सेस्था खालामगासिनो मानो होनबा नोंसोर नाय okay गेप्सखौ नाय 1 month नि उनाव बे गेप्सखौ नाय प्रसेसनि खोथा थायो बेयाव okay नों बेसे qualifications I would say higher secondary pass okay and I'm not ashamed of that आं लाजियाबो होनना लानाय आं बिसिमल' फरायनाय Ada obini gopurni domonpur jaga yo but you call me once after live session okay sure bro sure Lalit brother I would call you don't worry about that Bodoland tiger ma जाखो आदा यार बिनि खोथा जेबो बुंनो नाला it's useless okay नोंसोरो नुखाबाय नोंसोर मिथिजोबखासै बयबो बानायजोबबाय बिनि सायाव भिडिअ you know that आरो बेयावहाय बुंनांगौ जेबो गैखाया आरो आं सिगांनो प्रेडिक्शन खालामखादों प्रेडिक्शन माने सिगांनो आं बुंखानायखामोन बे सासे I would say like for the community जोंनि बर' YouTube community like it's useless okay useless मानसि आं बेखौल' होननो लुबैयो आरो जेबो होननो गोसो गैला अभार बुंनोबो गोसो गैया okay useless person नाय आं मोनसे खोथा बुंनि like last time आंखौबो पक खालामखां पक माने थुबाय okay comment boxआव थुदोंमोन बेबो बड'लेण्ड टाइगारा बाट आं जेबो रियेक्ट खालामफिनाखै आं जास्ट सिम्पल मोनसे होनफिनदों बेखौहाय रिप्लाइ होफिनदों कि लाइक आदिया दाबो गरमानो होननानै okay simple holy moly guys holy moly brother bro बायथ' दे okay we are Boro please don't call me sir please आंखौ sir लेंना please okay आं गहपुरनि bro okay bro आनजा sis आनजा जिखुनु जा आं गहपुरनि आदा गाव दं गाव मा जादों सिनो बर'फोर नाय एक्चुअली आं होननो लुबैयो बेखौ दावराव होनना सानना लाना मानो होनबा लाइक एसेबाबो टक्सिसिटि माने गाज्रिखौ फोसाबनो एसेबाबो दावराव जाखायो दै बेखौनो एफा सानना लानाङा बर'जों बर' होननानै बुंना लानाङा मानो होनबा गाज्रिखौ जोङो सापर्ट खालामासै गाज्रि होननाय बुस्थुखौ सापर्ट खालामा जोंनि कमिउनिटिया बेसेबां हायो साफा जानांगौ बेखौनो आं लुबैयो अके स' बेखौहाय दावराव सानना लानाङा ओइ जना ब्रह्म बसुमतारी जय बर' हारिनि अके सांमा बसुमतारी लव यू बेबी आइ एम सरि यार आइ एम नट ए बेबी डोन्ट कल मी बेबी प्लिज अके आदाया 1 इयाराव 1K खालामनो हायाबा प्रब्लेम जायो नामा उनाव प्रब्लेमथ' जाखायो अके प्रब्लेम जायो 1K खालामनो हायाबा प्रब्लेम जाखायो वी आर बर' आंबो जावबाय बड'लेण्ड टाइगारखौ सोर अबे वी आर बर' प्लिज डोन्ट कल मी सर प्लिज अके Arunay Musari, good night, bro. From West Bengal. Love you so much. From Baksa. Montu, Boro, from Baksa. Love you. Okay. GB Vlogs, love you, bro. Love you, sis, if you are a girl. Okay. Love you, sis. So for the newcomers, I'm going to be like bringing a good content. जाय जों बेसेबां हाय लाइक जोङोथ' आङो टक्सिकखौ साफा खालामनो लुबैयो ओके आरो नोंसोरबा मा लुबैयो नोंसिनि सायावसो बेफोरो ओके दा बड' guy love from Junai यार love you too from Gopur आदानि नेमालाय आंनि तामुलपुरनि फाराय आदानि नेमा मालै आंनि नेमा सुरेश नार्जारि ओके आं विश खालामो लाइक बयबो जाय इउटुबार्स फैयो जाय गोदान इउटुबार्स फैयो बि अनेस्ट ओके आंनि थाखाय सार गाज्रि दामोन we are बर' आंनि थाखाय सार गाज्रि दामोन I'm sorry यार आं बुजियासै खोथाखौ okay the Bodo guy bro did you did you came Junai before yes I went many times bro I have my friends आंनि friendsफोर दं रिशामा हाय फंबाय हाय आब' हेल' आदा मा खबर मोजाङैनो दङ okay अनसायग्रा बर' मोजाङैनो जावना हो ब्र' एक्चुअली आं जावनाय नङा ओके आंना जावनाय नङा बड' 9XM हाय ब्र' मा खबर मोजाङैनो दं पिटार ओके बसुमतारी आदाया हाबा जाबाय औ आं हाबा जाबाय ब्र' ओके GB Vlogs me from उदालगुरि आदाया बयबो सापर्ट खालाम जय बर' हारिनि जय थेंक इउ सो मच नोंसोर सापर्ट खालामबासो आं ग्र' खालामगोन नोंसोर सापर्ट गैयाबा आंहा लाबानो गैखाया ओके आंनि भइसआ इसिम गोसा जानायानो नङा नोंसोर सापर्ट खालामबासो जागोन वी आर बर' माने नों आंनि थाखाय सार okay as you wish okay but please don't call me sir यार मालाबा माने इदि मोनो कि लाइक आइ एम हाई लेवल बिदि टाइपनि सानना लानाङा आं जि दं I'm a normal person okay I'm normal person I'm nothing that big type इदि सानना लाया आं गावखौनो गाव like entrepreneur or something like that इदि सानना लाया okay I'm a normal person like you बेल'
ओइ जाराव सन आदा आंखौ एसे हेल्प खालामदो आंबो इउटिउबार जानो गोसो दं बाट नोंनि कन्टेन्टआ मा ब्र अके नोंनि कन्टेन्टआ मा बेखौ नायग्रोनोसै ओमफ्राय सापर्ट खालामगोन दन मारिया कन्टेन्ट मोजांबा वी सापर्ट एभ्रिवान यार कन्टेन्ट मोजां जा जों सापर्ट खालामखायो जों आं सब कन्टेन्ट गाज्रिबा जों सापर्ट खालामखाया आम सरि यार अखा हानायखाय बारा मोजां खोनायासै आंहा ब्र इट्स अके अके जिखुनु जा दे दे अखा देबो नङा बिस्क मं बि हाय गुड इभिनिं ओके बाडी गुड इभिनिं बाडी गुड इभिनिं सना खाख्लारि हाय फंबाय गुड इभिनिं इउटुब HK व्लॉग्स बर' हेलो ब्रो हेलो ओके हेलो बाडी जय बर' हारिनि जेम्स आरो बडलेण्ड टाइगारनि कन्ट्रोवर्सियाव माबाफोर फोरमायनो हागोन नामा आई वुड से बडलेण्ड टाइगारना रं दं स्ट्रेट फरवर्डलि ओके बेना गोरोन्थि दंमोन कि बे फेक एलिगेशन लगायदों रिसार्च प्रपर खालामाखै आरो फेक एलिगेशन लगायदों जेम्सनि सायाव जेरावहाय होनदों कि लाइक यु नो इट मा होनदों बेखौहाय हा लाइक समथिं फिल्मनि एक्टर माबा एक्टर होनना मिथि खालामदों ना स' बेफोर फेक एलिगेशनसो अके आरो बे बाय फर्सलि एबा केमेराफोर दोनखुमानानै साफायाखै अके जाय मानसिया खालामजादों भाइरेल बे हारसिंनो साफायदोंमोन अके बेखौ बुजियोना नोंसोर बुजिगोन नोंगौ जायो आं RS हरगोन आदा प्लिज नांगौ जायो आं RS हरगोन आदा प्लिज आम सरि आं बुजियाखै RS माने मा होननाय जाखो मा हरनो नागिरखो अके ओइ जारौ सना होननाया yes we are with you bro every time every day every second thank you so much be always with me okay bro आंनि content situation situ status oh status okay status okay status होनना लुबैदों like जेबो नङा खालाम स्टेटासबाबो लासैनो ग्र' खालामखायो आरो जोंनि इउटुब माखाय जोंनि बर' कमिउनिटियाव जि इउटुब कमिउनिटियावथ' स्टेटास होनबाथाय थांखायो गोगोम थांखायो कलम्बियास नार्जारि दायो देखायथ'आ अके 50K होनदों आं नाथाय नायनो लुबैथारदोंबा इन्स्टाग्रामाव थां सरि आंना प्रनाउन्सियेसन गोरोन्थि जाफ्लांबाय सरि फर द्याट इन्स्टाग्रामाव थांबानो जाबाय अके इउल सि कलम्बियास इन्स्टाग्रामाव थां फल' खालामनाय नुगोन होनबानो हाय ब्र दा वर्ल्ड हाय वाट्सआप बादि सांखां बसुमतारी आदाया हाबा जानाय नामा औ आं जाखांबाय हाबा जानाय अके आंना फिसाला सासे दं आदा न'खराव बोरै दं मोजाङैनो दं जिबि ब्लग्स एबि ब्लग्स क्रिएशन अके बाजैखौ खनसे देखाय दे आदा दायो नंथ'आ 50K साबसक्राइबार जा होमबानो आं देखायगोन इउटुबाव अके बाट दायो नायनो लुबैदोंबा इन्स्टाग्रामाव थां नुगोन नोंसोरो ब्र ब्लग्स HKB ब्लग्स ओके ब्र आं हिन्दी ब्लग्स बानायो आंखौ एसे सापर्ट खालामनो हागोन ना HK ब्लग्स नों हिन्दीयाव बानायो देट मिन्स इउ आर इन मेइन स्ट्रिम ओके नों मेइन स्ट्रिमाव थांबाय स' बेवहाय सापर्ट माने इदि खालामखे बेसेबां हायो बानायबाय था भिडिअस कन्टिनिउसलि मेइन स्ट्रिमाव थांबाथाय एसे खस्थ' जायोलै लकेल स्ट्रिमाव बेलेग जाहैयो ओके मेइन स्ट्रिमाव थांबा थाबबो ग्र' जायो जानायालाय थाबबो ग्र' जाखायो टेग मोजां लगायनो रोंबा थाब ग्र' जाखायो मेइन स्ट्रिमाव ओके लकेल स्ट्रिमावथ' एसे प्रब्लेम जाखायो नोंसोरबायदि जानो वी आर बर' डन्ट वारि यार स्ल' लासै खालाम एफाग्राब नोङो हाखु दाखु सेस्था खालामनाङा अके हाखु दाखु जानो लुबैथारना अके माने मोनसे थायोना साडेनलि मोनसे फेम मोनबाथाय माने मानसिया अबाव थानो अबाव मानो जालाबायो दै इयावनो गोरोन्थि मावफ्लाङो साडेनलि फेम मोनबा अके स' साडेन फेमफोरखौ लुबैनाङा लासै ग्र' खालाम आंबो लासैनो ग्राइन्ड खालाम दायो ग्र' खालामगासिनो स' आइ एम हेपि विथ द्याट यार अके आइ एम हेपि विथ द्याट हारिकान्त बर' हेल' ब्र नोंनि भइसखौ जोबोद मोजां खोनायो ब्र फ्रम क'क्राझार यार आं क'क्राझाराव थांखांबाय अके क'क्राझाराव थांखांबाय what is your channel about what inspiration you inspire you to I would say कि inspirations नाय आंनि चेनेलनि actually my channel is about criticism and critical thinking like I want people to think it critically okay माने एकदमबारे बेसिक लेभेलाव सानो बिराद मानसिफोरा माने फैगोन नायगोन भिडिअबो प्रपर नाया ओरैनो जास्ट फैना कमेन्ट खालामफैयो कि बे गाज्रि बे मोजां नङा होमबा आरोबाव दायो माने ब्लाइन्डलि फल' खालामो बिराद मानसिफ्रा एकदमबारे गिदिर इउटुबार मिन्स क्लाउड वाइज इसोर जाज खालामो अके जोंखौहाय मानसिफ्रा जाज खालामो एस क्लाउड वाइज नों साबस्क्राइबार हिसाबसो जाज खालामो कि बिना बांसिन भिउस दं बिना बांसिन साबस्क्राइबार्स दं स' बे जिखुनु बुंदों बे थ्रु बिदि सानो अके बाट इन रियेलिटि आं होनो लुबैयो कि बिदि क्लाउड वाइज जों जाज खालामा रावखौबो आरो क्लाउड वाइज जों नायनाङा अके
बे मानसिया जाय मानसिया फिसा इउटुबार जा गिदिर इउटुबारानो जाना बे प्रुफ होदों विथ एभिडेन्स माबा मोनसे बुंदों एन्ड लजिकेलि माबा मोनसे बुंदों अके देन इट्स अन यू नोंसोरसो साननांगौ अके जोंथ' बेसेबां हायो जों ट्रुथखौ देखायगोन आंथ' हानाय मानि ट्रुथखौ देखायगोन अके आरो बेयावहाय नोंसोर बिजिरनाया नोंसिनि सायावसो अके आंथ' हमै हमै थांनानै हमै हमै बुंनो हायाना बिजिरदो बे खोथाखौ हो स' आं माने बेसेबां हायोखिलाय बेसिक लेभेलाव आं बुङो खोथाफोरखौ अके एफाग्राब डिपलि बुङो बिसोर जास्ट बेसिक लेभेलाव आं मानियोखि डिपलि बुङो बुंनायालाय बाट माने बे वर्ड्सफोरखौ एकदम बेसिक लेभेलाव बुजायनो सेस्था खालामो आंनि भिडिअसफोरजों अके love you so much okay Ananya Basumatari please ya थांनानै आंनि D खौ एसे सपोर्ट खालामै please okay आंनि D खौ थांनानै एसे सपोर्ट खालामै my elder sister sibling नङा but still she is my sister best sister yeah best I would say best आदाया बेसे लागोन बेसेया लागोन फरायनो आरो बर'आ इंलिश AB vlogs creations आदाया बेसे okay first of all आं कमेन्टखौ माने स्क्रल खालामनानैसो फरायगोन okay आं बयनिबो कमेन्ट फरायगोन बयनिबो कमेन्ट रिप्लाय होगोन okay प्लिज फर दैट रिजन सानाखि आंनि कमेन्टखौ दाबो नायाखै होननानै बाट आं स्क्रल खालामनानैसो नायगासिनो okay आङो हाई सेकेन्डारि पास आरो इंलिसाव फरायो okay इंलिसाव फरायो बेंलाय नार्जारि हाय आदा बोरै दं ब्र लाइफसो फैखोमाना दं औलै हेल' नों जेम्स आदा नाव गोरोन्थि दं होनना सानो नामा जुदि सानोबा मा सानना खोथादो अननानै सानसुमा खुंगुर ब्रह्म आं जेम्स आदानियाव आइ डोन्ट सी एनी मिस्टेक अके एफा गाज्रि बुङाखै जेरै बडलेण्ड टाइगारा बुंदों बिदिथ' गाज्रि बुङाखै आं एफाग्राब मेनुपुलेसनबो नुवाखै बिनि भिडिअआवहाय बाट बडलेण्ड टाइगाराथ' बेनिखासै मिथिखासै माथो माबायदि आं सिगांबो बिनि सायाव भिडिअ बानायखाबाय आरो दायो बिनियावहाय गाखोनो लुबैयाखै माने आं नलबा बांसिन गाज्रिसिन माबा जागोन आरोना गाखोनो लुबैयाखै बिनि सायाव दायो गाखोथ'ला बयबो गाखोखाबाय बिनि सायावहाय आं दायो गाखोथ'वा अके बाट आं सानोखि जेम्स आदा जेम्सनि जि भिडिअ होदों बेफोराव जेबो गोरोन्थि नुवाखै आङो अके बाट वान थिं इज देट सौनो मानो होननाया एसे थांदों आरो बेवहाय आं सानोखि बे एसे गोरोन्थि बिदि बुंनाङामोन बेबो मानो होनबा बुजिग्रा मानसिया बिदि बुंनाङामोन आरो बेखौनो लुबैयोमोन आरो आदा जेम्सखौ आरो बडलेण्ड टाइगारखौ मा होनबावनो नोंसोर सब बयबो मिथिजोबखायो नुखानाय मानसि अके आदाना फेसबुक पेज गैया नामा ब्र ओइ जारसना आंना फेसबुक पेज दङ नार्जारि कर्नार सेम नेम अके थांनानै फल' खालामनाय प्लिज कलम्बियास नार्जारि इन्सटाग्रामाव मा नेम आं नोंना आदा आंना केभिन नार्जारि अके आरो डिसक्रिपसनाव लिंक दंखायो थुनानै नायहैबानो जाबाय बे लाइभ स्ट्रिमाव लिंक गैयाबा बेलेग भिडिअसफोरनियाव माने डिसक्रिपसनाव थां लिंक दंखायो इन्सटाग्रामनि फेसबुकनि फल' खालामबानो जाबाय रुपेश्वर बसुमतारी आदा नों बर' मिडियाम फरायाखै नामा आं फरायाखै एन्ड आम सरि फर द्याट अके आं फरायनो गोसोमोन बाट फरायनो मोनाखै आम सरि फर द्याट एमबि बड' मोजां ना आदा खबरा औ मोजाङानो आंना धरती सिन्स बर' आदाया सोर सासे बर'नि इउटुबारखौ मोजां जौगानाय नुगासिनो मोजाङै जौगानाय नुनायखौथ' आङो दङ सानैसो आंनि नोजोराव हिसाबै अके आंनि नोजोर हिसाबै सानैसो दं मोजाङै माने जेबो मेनिपुलेसन एबा टक्सिक खालामा गारा जौगानाय आं नुनाया बड' इनफ' नुदों आङो आरो जि इनफरमेसन जादों बांसिन आपडेट होग्राफोरखौ नुदों आरो ना ओमफ्राय ब्रादार एलफ्रिडखौ नुदों आङो बर' जि दायो नुगासिनो ना बर' जि गावहाय बर'नि मोनसे एक्सट्रा खुलिना लाखादोंना चेनेलखौ बेखौ आं मोजाङै नुदों आरो एन्ड डिएन व्लग बेखौ अके Okay, 1 year out. Abe yaar one second, same comment, yeah. Okay, Satos, I think Sotas video. Love from Laking Karbi Anglong. Love you too, bro. Sangkang adaya mami. I'm sorry, man. Okay. Mantu boro. Ada neng moनसे खोथा सानदोंमोन आदा बर'नि इउटुबारफ्रा बोसोरसेयाव खनसेबाबो मिटआप खालाम नांमानलाय बर' इउटुबारफ्रा ग्रुप मोनसे बानायनो
Enggau ada hoi bini bagai ma sana mantu boro ang sana ki ha group बानायनांगौ literally but group थ' बानायखानांगौ आरो meetup खालामनांगौ literally okay मोजाङानो मनोज बसुमतारी आदा बाजेखौ खिन्था Instagram थांना नाहि please okay आदा नोंनि real name मा GB blog आंनि real name जाहैबाय सुरेश नार्जारी ओइ जारो सना नामाबो डेन्जार माथो बर' ब्र आं बडलेण्ड टाइगारखौ नायनो हाला YouTube नायबाथाय बेनिल' नायो नुयोना नायो आं ओके बाट नोंनि गोसो ब्र नों नायै नाया इट्स on you okay Rohit Basu good evening bro S Slurry hey hi dude how are you I'm fine okay I'm fine dude Mr. Samden Basuntari Mr. Samden मारै आदा खबर मोजाङैनो बेंलाय नेट नाङाखै आंना नायनो हायाखै मा होनबावनोलै गामिनि प्रब्लेमा बेनोखा अखा हानाया बारासिन जाबाय ब्र आं लाइफनिफ्राय ओंखारथ'बाय थेंक इउ ओके थेंक इउ लिरदों ओके फाइन वी आर बर' दे आंनिखौ साबस्क्राइब खालाम होदो अन्नानै आदानि सापर्टार्सफोरखौ I would say जोंनि supporters होनबा माने एसे गाज्रि खोनायो ओके आं बेखौनो होनो बयखौबो होनो लुबैयो don't follow me blindly आंखौ blindly follow खालामना okay don't be blindfolded if I do anything wrong please point it out आं बयखौबो होनो आं गोरोन्थि मावोबा point out खालाम okay don't be like blind followers जानाङा जेरै दायो क्लाउड हिसाबै follow खालामना बांसिन मानसिफ्रा स' बिदि जानाङा okay एसे बिजिर खोथाफोरखौ एसे साननांगौ जायो लजिकेलि सान जेम्स आरो बडलेण्ड टाइगारनि सायाव मा बुङो ब्र UJ Gaming, love you, brother. Love you so much. Okay, I would say like आं होनो गोसो गैला बडलेण्ड टाइगारनि सायाव जेबो होनो गोसो गैला आं प्रेडिक्सन खालामदोंमोन सिगांनो ओके सिगांनो मिथिखायो बेखौहाय जेब्ला आं बेनि सायाव भिडिअ बानायदों बेयावनो आं मिथिखायो कि बे सासे इउजलेस पार्सन आरो बे भिउसनि थाखाय साबस्क्राइबार्स थाखाय जिखुनु खालामनो हायो बे गोदाव सोराव खोथाफोर बखिलाबायनो हायो फेक एलिगेसन ल' हायो बेखौ आं मिथिनो हादों ओके आरो आं जेबो बिनि सायाव जेबो फैनो गोसो गैला बडलेण्ड टाइगारनि सायावहाय आरो I would say कि बडलेण्ड टाइगारा मिस्टेक मावदों बेखौ आं सिदा सिदा बुंखायो पाब्लिकलि मिस्टेक मावदों जेब्ला बे फेक एलिगेसन लगायदों आरो जि वर्ड्सफोर इउज खालामदों इट्स भेरि भेरि नेस्टि ओके सासे पलिटिशियानखौ बांसिन बुंग्रा मानसिया बिदि बुंनाङा अके बेखौनो होनो आं इउजे गेमिं लाभ इउ यार नों मस्ट अफ द टाइम आंनि कमेन्ट खालामो थेंक इउ स' माच यार एप्रिसियेट खालाम आं बिदिनो खालाम ताकि आंबो डिमटिभेट दाजायो अके स' प्लिज यार कलम्बियास नार्जारी आदा बाजैनि बहानिमोन ओमफ्राय एडुकेशन क्वालिफिकेशन बेसेबां बाजैनाबो सेम एजुकेशन क्वालिफिकेशन या सेम एजुकेशन क्वालिफिकेशन ओके क्वालिफिकेशना सेम जोंना सानैनाबो सेम कलम्बियास ओके फानजा नार्जारी माब्रै दं फंबाय खबरफ्रालाय फानजा नार्जारी एक्चुअली क'क्राझारनि नङा होनलाय नोङो आं बेखौनो लुबैयो लाइक इफ इउ आर फ्रम क'क्राझार प्लिज टेल मी ओके फानजा नार्जारी होमबा आं खोथाफोरखौ बुंगोन ओके पिटार बसुमतारी आदाया बि बयनि भिडिअ नायो नामा आं नायो आं नाया नङा मोजां कन्टेन्टखौ आं नायखायोखा बर'नि होनबाथाय अके बर'नि जेनेबा बर' सासे बर'आ मोजां कन्टेन्ट होगासिनोबा आं नायो अके गाज्रि कन्टेन्टबासो आं नायनो बायो ओंखायनोसो आङो गाज्रि कन्टेन्ट जाय टक्सिक स्प्रेड खालामदों जाय मेनिपुलेट खालामदों बिसोरखौ आं बुङो क्रिटिसाइज खालामो अके जाय मोजां कन्टेन्ट खालामो आं सापर्ट खालामो ब्र नों इंलिश मेकार नि बागै जेबो थेंक्स होननाय भिडिअ गोसो गैया नामा ब्र एस इस्लाहारि नों मा होनखो लाइक ब्र नों इंलिश मेकार नि बागै जेबो थेंक्स होननाय भिडिअ गोसो गैया नामा ब्र आं बुजियासै मा होनखो नोङो थेंक्स फर लाइक डनेशननि खोथायावथ' हि इज डुइं भेरि गुड ओके डनेशननि खोथायाव हि इज डुइं भेरि गुड बेखौल' आं होननो लुबैयो I appreciate that guy. Onjalu Basuntari, hello brother. AB Creations bro, ओंखाम जाबाय नामा जाथ'वाखै थबसि देगासिनो दायो. दैमु बसुमतारी, hello bro, I'm coming. फै. BB boy, बहानि नोंहा दा आं गहपुरनि, okay. दैमु, oi, search out my text. Okay bro, okay. आं दायो WhatsApp नायथ'वाखै, okay. दैमु ब्र बे बडलेण्ड टाइगार देन्था गेसावखौलाय मा बुंबावनो ब्रा जेबो बुंनो गोसो गैला मीन्स इउजलेस दे आरोना
useless मानसिफोरखौ जेबो बुंना लाब गैया. There are many toxic people I would say. दङ दाबो दङ. Like 4-5 people are there. Like 4-5 ल' होनां just होनबाय कि majority number मोनसे आङो होनस्राबाय. But there are more people there. Okay. Mantu Swigari, bro, no, Mading, no, wow, Ma didn't, Batten didn't. Isim खोनाफैदों बा RFRF दिनैना गोरान बाथोन देयाखै नामा दा बाजिया ना गोरान बाथोन देयाखैनो देगासिनो ना गोरान बाथोन देगासिनो okay hi bro what is this brownist okay hi what's up buddy Colombia's दे सोर आदानि भिडिअखौ लाइक खालामाखै लाइक खालामना होदो अन्नानै please यार लाइक खालाम okay आं बिग मागिनो गोसो गैया please लाइक ल' खालामना हो होमबालाय माबा बिग मागि बाय नोंसिनि खाथियाव LB Vlogs मा खबर आदा मोजाङैनो दं ब्रो पिटार बसुमतारी मा ओंख्रि जाखोलै ओंखाम जायाखै दाबो ओंख्रि संगासिनो दैमु बसुमतारी खर'आव जेबो गैखाया बेना बोरमाना नों खागौलै बेखौ means literally I would say बेनि खर'आव गावदां sorry मा होनोलाय बर'आव मोसौ खि दं माने बेनि खर'आवहाय जेब्ला बिनि रायलायनायखौ नुनाय लोगो लोगो मिथिखायो माने like there is a cow dung in his head okay he's like shit person means like shit person I would say literally मा ओंख्रि आदा आं मिथिया फानजि हाजु नार्जारि hi bro hi what's up आदा home tour मालाबा बानाय home tour actually 20k जाबाथाय literally आं home tour बानायगोन don't worry about that GHJJ gas बाजिया बहानिरा लखिमपुरनि धृति सिनसु क्रिएशन बडलेण्ड टाइगार आखल आल खब जाबाय बे आदा जौ लोंना आदा आं माने इदिखौ ओके आं मोनसे खोथा होनबाय आं माने क्रिटिसाइज खालामो इज बिकज नाय आं बयखौ माने जौगानो लुबैयो आरो मोजाङै खालामजानो लुबैयोना दिदा जाथों होननानैसो खालामो खिन्थु मानसिफ्रा सानो कि जेलास फिल खालामदों मेगन सादों इदि सानो बाट आं रियेलिटियाव मेगन साया नोंबो मोजां मावदों आंबो मोजां मावदों नङा होमबा नोंनि गोरोन्थि आं नुदों आं बुंदों स' नों बेखौहाय एक्सेप्ट खालामनानै मोजाङै खालामलां फिउचाराव बेखौ आं लुबैयो आं रावखौ लुबैयाखै लाइक बे देरलांदोंलै आं बेखौ मेगन सानानै गोदोनायाव सेबथेनानै गाहायाव लाबोनो बिदि टाइपनि मिथिया ओके I just want everyone to be perfect means YouTubeआव फैदों means don't do bad influence बेखौ लुबैयो आं टक्सिक जानाङा बेखौ आं लुबैयो आरो मेनिपुलेसन्स होनाङा मिसइनफरमेसन होनाङा बेखौ लुबैयोमोन आं ओके आरो नों मोजां होननानै प्रिटेन्ड खालामफैना YouTubeआव ओके बिदिल' आंना आं हाबा जानाय ओके GHJJ जास्ट जिखुनु जा आं हाबा जानायसो प्र ओके अबेनि नों आं दि आं गुफुरनि थाबैनो बे बानायगोन बेनि भिडिअखौ आरो आं इनफरमेसन नागिरगासिनो बे मानसिनि भेरि गुड नागिरबाय था ब्र ओके नागिरखानांगौ मा खबर आदा गुड इभिनिं सुब्रात मुसाहारि लाभ इउ ब्र आरो आंना खबरा मोजाङानो बडलेण्ड टाइगारा कल जाबाय बे आदा जौ लोंहा ओके सेम थिं Mantu Boro bye good night love you so much Mantu Boro okay Colombia's Narzari ada हाबा जाना बेसेबां बोसोर जाखो I would say 2000 I think आं 19 बोसोराव हाबा जानो बा दायो 21 ना 19 बा दायो 21 बा सानना लादो एसे हिसाब खालामदां दा हिसाब खालामथ'ला AB Vlogs Creations आदा जों बर' हारिनि होनना गोसा बुं जय बर' हारिनि ओके दुखारु हाय ब्र बे नोंखौ आं नेबाय थादोंमोन आं सरि आरो आं एडभान्सआव माने लाइभ स्ट्रिम खालामबाय सरि फर दैट ओके आं होदोंमोन कमिउनिटि टेबाव कि 8 o'clockआव बाट नेटआ एसे इसु जायो 8टायाव दायो नेटआ एसे मोजांमोन ओंखायनो आं फैबाय सन्जय नार्जारि कारेन्ट गैया नामा दा माथो खोमसि नोंथां जोबोद मोजां नोंनि साननाया आं बेखौनो लुबैयो I want to be honest with you guys okay honestल' थानो गोसो आं नोंसोरजों मालाबाबो नोंसोरखौ मालाबा दुखु होनो गोसो okay रुपन बस नोंलाय मानो गुबुनखौल' बखियोब्रा ब्र नाय नों एसे सानदो okay रुपन बस बखिनाय नङा बियो
नोंसोर सानोखि बखिनाय ओके आं रावखौबो फेक एलिगेसन लगायफेराखै फेक माने नंखाय बाथ्रा बुंफेराखै ओके बिनि सायाव प्रुफ लाबोयो आं प्रुफ लानानैसो बुङो ओके आं बेवहाय जेबो नंखाय बाथ्रा बुङाखै नंखाय बाथ्रा बुंदोंबानो आंखौ होननो हागोन कि आं जावदों मादों बुंनो हागोन ओके आं रावनिबो फेस जाज खालामा सोरनि रावनिबो मोखांखौ जाज खालामफेराखै रावखौ बडि सेम खालामफेराखै आं बडि सेमबो खालामनो गोसो गैया स' बडि सेम खालामबासो बेखौहाय जावलायनाय होनो ओके बडि सेम खालामाखैबा बेखौ जावलायनाय होनो स' बेखौ एसे डिफारेन्स बुजिगोर ओके डिफारेन्स बुजिगोर प्लिज ओमफ्रायसो नों बखिनाय ना मानाय होनो गोसो होन ओके आं मिथियो कि नों बे नोंनि जेनेबा नोंबो सानदों खोमा कि आंबो बखियो होननानै ना आं बखिनाय नङा बेफोरो आं लुबैयो कि जायखौ आं बुंदों हा जायनि आं मिस्टेकखौ दिहुनदों आं बेखौ लुबैयो कि फिउचाराव दा जाथों हा बिदि फिउचाराव दा खालामफिनथों बेखौसो आं लुबैयो आं रावखौ माने लुबैया कि बेखौ आं बखिगोन बिनि साबसक्राइबार आंनाव फैगोन बिदि टाइपनि मानसि नङा आं ओके बिदि टाइपनि आं हेट स्प्रेड खालामग्रा मानसि नङा I just want everyone to be good बेखौनो लुबैयो आं पजिटिभिटिल' स्प्रेड जानांगौ अके पजिटिभिटि स्प्रेड जानांगौ बेखौनो लुबैयो आं रुपन बस प्लिज अके बुजिबानो जाबाय अनसुमा दिउरि नंगौ औ एभि ब्लग्स क्रिएशन्स बाजिया ओंखाम जानो लिंहरबायलै आदा लेंहरनाया लेंहरदों र' दसे थाबावनि आं इनि उनाव जाहैनोसै अके 1 घन्टा खालामस्रांसै लाइभ स्ट्रिमखौ फरायनायखौ दोनथ'वाखै दा नोंबो आदा आं फरायनायखौ दोनथ'बाय दायो आं दोनथ'थारबाय एकदम दोनथ'खाबाय आं दायो आं टिचार मावो आं मास्टार मानसि अके ओमफ्राय गाबोनहाय थांनांगौ दं आंहा स्कुलाव मोनगोन भिडिअ मोनबाय थागोन टेनसन लाना नोंसोरो आं स्कुलाव थाबाबो आं नोंसोर भिडिअ मोनबाय थागोन टेनसन लाना डिबि प्रडाक्शन अके मा खबर आदा बिराद मोजां आंनि खबरा दासान्दि अके बिराद मोजां Any more questions you can ask? Anything question? Any question? जायनि बागैनो जा आं जाय जायखौ जावखांबाय होनबाय अके मानोबा दायो सोरबा सासे आंखौ नों बखिनाय एबा जावनाय होनदों ना स' आं जाय जायखौ बुंखांबाय एबा जाय जायखौ क्रिटिसाइज खालामखांबाय बेनि बागै नोंसोर सोंनो हागोन अके ब्रादारा बबेनि आं गहपुरनि अनसुमा दिउरि अके स्कुलखौ देखाया दा ब्लगनि गेजेरजों हा टेनसन लानाङा गाबोन समफोर आं जेब्ला स्कुल सहैगोन होमबा आं देखायगोन ब्लगनि गेजेरजों अके अरुणाचलाव जोबोद मोजां आदा नों बिदि मोजां भिडिअ बानायलांबाय था आं सानफ्रामबो बेसेबां हायो आं सानफ्रामबो नोंसोरनि थाखाय मोजां भिडिअखौनो लाबोगोन आरो बेसेबां हायो आं नोंसोरो अनेस्ट जानो गोसो लाइक ए अपेन बुक माने लेखाखौ जेरै नोंसोर नायो अके कभारखौल' नायनाङा मालाबाबो रावनिबो कभार जास्ट भिडिअ नुयो नोंसोर ना जेनेबा भिडिअआवथ' फैनानै सोरबा सासे मोजां देखायफ्लानो हायो नङा होमबा बाट बिनि रियेलिटिखौ माने जेब्ला नोंसोर चेट खालामो नोंसोर जेब्ला बिसोरजों रायलायो फनावनो जा मायावनो जा होमबासो मिथियो बिसोरनि रियेल माने हिडन फेसखौ नुयो र' जानोसै र' Rapido. What about Golden Tiger? Yeah, this guy is shit. I would say literally this guy is shit. Last time I predicted, is it okay? Like 6 months back, I did a prediction about this guy, the name Golden Tiger. This guy started to poke me, okay, in my comment box. Like when we were making video of Watch Life All, when we were trying to take off the toxicity, that time this guy came and comment in that particular video where I was trying my best to take off this toxicity. So there I can understand that this guy is shit. He was trying to poke me and he was thinking maybe that I would literally react him back, but I'm not that kind of person that I would react it very fast. Okay. Yeah, I would do. I may react it if there is a point, but if there is no point, how can I react it? Isn't it? My school, teacher, private or government, I would say, nah, ang private or some government or आरो गभर्नमेन्टआ बेसेबां ट्राइ खालामबावनोब्रा फैसाल'सो नांगौ गभर्नमेन्टआव फैसा गाराबा जेबो मोना गुकुल नार्जारि बर' दायो अरुणाचलाव आसामनिखौ हाबनो होयोना होआ हाबनायाथ' जों हाबो ओके हाबनोथ' होआ एक्चुअलि जों खिन्थु हाबनो हायो आरो जों Golden Tiger is mentally harassed person. Yeah, literally, yeah. I would say, nah, he's like harassing this guy. Sorry, James, bro. Okay, he was harassing this guy because he put a fake allegation on him. Okay, like saying something shit. You know it. You saw that video. Ada nang vlog video बो खालाम आदा नोंखौ जोबोर मोजां मोनबाय आदा दाखालि नायफ्लांनानै नोंनि भिडिअ नों जे बुंदों गासैबो सैथो दा बेनोथ' दा आं सानफ्रामबो लुबैयो कि लाइक
honesty जानांगौ बिसां हायो proof देखायगोन आं नोंसोरनो proof गैयाबा आं मालाबाबो आं जेब्ला confirm नङा खोथाखौ आं मोनबाय ओके proof मोनसे फट' मोनबाय जेब्ला आं बिनि बागै नों confirm मोनखोन जायाखै एबा आं confirm खोन जायाखै आं बोरै बुंनो बिनि सायावहाय बिनि सायाव बोरै भिडिअ बानायनो बिदि आरो आं हायो नांगौबा आंनो मास मोनसेयानो लाथों बाट बे खोथाखौ आं confirm खालामथारगोन बेनि उनावसो How are you, bro? BB Gaming YT. Fine, bro, fine. Rapid, though James is afraid of his job, we know. No, bro. Rapido, he's not afraid of his job. Okay, but one thing is he's been humble. Okay, with that guy, the name Woodland Tiger, whose channel owner name Danjib Ramsare, he's humble of this guy. Okay, means why he is humble is because he saw the condition of his house. Okay, he saw the condition of his real life out na bini condition ko nuna se be ise humble jadang eba sympathy hodang. Okay, be giयाखै कि बिनि जब थांगोन मा थांगोन गिथ'वाखै बेसेबां फरायनाय नों आदा हाई सेकेन्डारि पास ल'लै हाई सेकेन्डारि पास ल' बाट दिस इज गुड ओके दिस इज गुड फरायनायजों जेबो माबा गैयाना नोंनि रिसार्च नोंनि एनालाइसिस फोरासो दा मेन खोथा नोंनि लजिकलि साननाय नोंनि क्रिटिकेल थिंकार जानांगौ आरोना बेखौनो आं लुबैयो बयखौबो ओके फाइन मे अल्सो प्राइवेट टिचार गुड यार रिंसार गुड maybe we can meet don't worry okay ringsar जों लोगो हमनो हागोन मालाबा okay अरुणाचलावबा मालाबा जों लोगो हमनो हागोन टेनसन लाना HB studio I'm sorry यार आं देवनागरी आं फरायनो रोङा please okay आं फरायनो रोङा literally आं फरायनो रोङा देवनागरी any more questions you can ask me please सोंनो दंबा सोंबानो जाबाय जाखांबाय नामा दा जाथ'वाखै दाबो जाथ'वाखै बे लाइभ स्ट्रिम जोबखांबासो जागोन आदा ब्लग भिडिअ बो लाबो नोंनि चेनेलाव आं माने मिक्सआप खालामनो गोसो गैया आंनि ब्लग चेनेल मोनसे गोदान खुलिफिननो सानदों बे मोनसे ब्लग चेनेल दंमोन बेखौ दानगोन आं ओमफ्राय ब्लग चेनेल मोनसे एक्सट्रा चेनेल मोनसे खुलिगोन ओके बाट बेयावहाय मालाबा मोनसे मोननै ओरैनो गोबावजों मोनसे मोननै लाबोगोन आं बङाइगाव फै खनसे जन बसुमतारी आं बङाइगाव बिराद बार थांबाय खोमा थांबाय जानांगौ मामि जोङो थांबाय ना थांखांबाय आं बङाइगाव थांखांबाय Ringsar, okay, buddy. Yes, sure. Come Instagram, DM me, okay? Instagram out DM kalam. We can meet by contact. Ma oंख्रि आदा ओंख्रिथ' गैया आं मिन्थिया दासिमबो आलु खोमा okay GHJJ मा नाम नोंस्रा न'खराव साबेसे दं आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आंजों साब्रैल' न'खराव मामि आं हिन्जाव माइ सान एबार लोगो हम सै ब्र ना yes जन बसुमतारी yes लोगो हमनांगौ आंनि फ्रेन्ड सासे दं बिनि चेनेल नामा जाहैबाय I think Gvoid something like that okay Gvoid आं कमिउनिटि पस्टआव होनो हागोन थांनानै प्लिज बेखौ साबस्क्राइब खालामहै आरो बेखौ सापर्ट खालामहै बे माने जाय लाइभ स्ट्रिम नायनो लुबैयो ओके जाय लाइक लाइभ स्ट्रिम नायनो मोजां मोनो थांनानै सापर्ट खालामहै लाइक PC गेमिंफोराव ओके मबाइल गेमिं नङा PC गेम्सफोराव इन्ट्रेस्ट दंबा थांनानै नाय ओंखाम जाबाय नामा दा जाथ'वाखै HB स्टुडिअ आं जाथ'वाखै ब्र मोजां नाङो मालाबा नोंसोर चेक खालामनो ओके नोंसिनि ओपिनियन मोनथियो ना what is your age bro I'm 23 right now okay 23 West Bengal फै नामा दा नों West Bengal थांफेराखै दे आं खिन्थु आं थांनांगोन र' खनसे थांगोन आं अनिल नार्जारी आं गहपुरनि Local Boro Max. Hi bro. What's up, buddy? What's up? Any more questions you can ask me, please. Dahi mane na idi jana dong ki like many people are saying me please reply back by ko. Okay. Jaya angko bungdang. But ang yar nungsirna sanna 1 month back dahi present opinane present ma jagasino controversy jagasino ba. Dahi mane बेयावहाय बे दैमायाव माने एसे आखाइ सुफानो सानदों बिदि टाइपनि आरोना Rapido yes my channel is monetized bro G1 Nursery मा ओंख्रि जाखो bro आं जाथ'वाखै ओंखाम God or what hello bro hit मोनखायो आं नोंखौ thank you so much आरो some people okay one second आदा नों original name मा हुइनसा स्वरगारी आंनि original name सुरेश नार्जारी
आं भिडिअफोराव टेमप्लेट ना इदि साइडआव आं होनानै दोनो सुरेश नार्जारि हस्ट होननानै HOST हस्ट ओके वेस्ट बेंगलाव फैबा खबर खालाम आदा लोगो हमगोन लिटारेलि आं खबर खालामगोन टेनसन लाना आं आपडेट होनो हागोन ओके आं थांबा ओके स' मोनसे खोथा आं बुंगोन ओके फार्स्ट अफ अल बिराद मानसिफ्रा आंखौ लाइक रिएक्ट खालामफिनोबा होनफिन होनदों बाट आई डोंट वान्ट Rapido, how much do you earn if you don't mind from YouTube? I would say still now I didn't get my payment. Ang token la payment mana. But literally I would say like from one video I used to get around $2-3 right now. Okay, after the controversy with Sonia Queen. Okay. Because I changed the category. Ang category ko change kalambai so benefit se mansabdang are earning ase jagasna. Okay. CPM ampai like CTR price high janan dong bai. Nang bobini bro, Mona Lisa Musari anggo purni. Okay, ang moncik kita lagi berita tentang story yang bagus. Okay, so dari berapa sebenarnya tinggal like bini saya sandeng na, jadi bag different records perlu dengan nani mention kamdeng. Ya orang tu bikuai record already mention kamai like leak kalam bro, leak kalam. I strictly hengkai like when I'm not doing wrong, confidently na ke hen hai mani like leak kalam ma kalam. I don't care about that. Ang aku be abuse kalam ke phone call be abuse kalam ke, so I don't care about that. Yeah. Jeblang abuse kalam ke, jeblang harassment kalam ke, jeblang macam garanti buang ke, then I should be scared na. Ginan jebel lagi heavy hoy. So li kalama it's on him. I will not say anything. Ada ang react kalam pina ini video so. React kalam no gusto because you see यार मन नि gaps tayo na यार reply होने gusto when you want to say something about me, right? So dini yang manchi video banay ba nung gaban iba sompur banay man na. Okay, you took 1 month. Nung sana la like there is a basic, okay, basic words per dong man, basic questions per dong man. Bikol ang ani like decode kalam na bini 1 month na guba. Man bauna. Yeah, it's useless na. Jab attention hina useless. So I don't care about that. Ma hana book beta tang say. But if there is a point, video points to man bang react kalam guman. Point gya useless. Okay, useless. Bikay nang react kalam ke. Ani so what was the name of that guy, that girl? Yeah, I forgot that girl's name. Okay. Did you ever visit Kokradar? Yes, bro. Rapido. Ang Kokradar thangbay. I have many friends there. Jaga nam kunda nang ni place nam kunda bro. Ani channel se nai na bunglai bro onani. Ang dayo ne mobile live stream kalamasin sorry yarang nai na haya ke okay please. Are dayo ang laptop ko connect kalam bate issue jaigan net problem jaigan okay. Sansrang nangni student nama bro Raspur Rajkor Baloguri Sansrang I'm sorry यार actually मिचांग दे आंनि स्टुडेन्ट जागोन ना जाया आं मिथिया बेखौ ब्रो बाट जानोबो हागौ किन्तु आंनियावहाय दायो इदि नाम खोनाथ'वाखै दानसोरां होननानै दङ स्टुडेन्ट सासे बाट सानसोरांखौ एसे कनफिउस जागासिनो बेथ' आंनाव ब्रो नेक्स्ट भिडिअ माला होगोन आदा गाबोनथ' होनो हाया समफोर होगोन Your reaction about flex screen is wonderful. Thank you so much. Yeah, literally आंना माने जेब्ला was writing the title na title ko samne mane it was very funny mane ang gauna mini be thana arna yar jeneba mane ang summary khalam gordam ke khata ko ese summary khalam gordam jeneba baby di flex khalama baby di before khalama so I was like ara bungu na views subscriber di khata bungu so I was like YouTube CEO lir sang best bengana ang baby kulir bare it was very very funny literally it was funny I laughed around for 3 hours literally because amane बबेनि गेजेरजों मुं नोंथांखौ बबेनि गेजेरजों मोनगोन नोंथांखौ रिपन बिआर व्लॉग्स यार आं बुजियासै बबेनि गेजेरजों माने नाउ फ्लेक्स स्क्रीन इज इन YouTube yeah that's true yeah literally some people are like I don't know how but many people are like just trolling with names or something like that okay but this is something different mine is something I just want to make unique okay I don't want to copy with someone else I just want to be unique ada demo gaila nama message kalama kayasa sih gitulah kemana dia okay angko DM kalam bahasa WhatsApp bau badang kalam upeswar bos dari mana bro bazina नाम को होना से नामा पम्पी
Okay, Pompi Nursery. Ripen beer vlogs please यार आंखौ खनसे एसे properly बुंफिनलाय मा होनदों नोङो बबेनि गेजेर गोन आं बुजियासै I'm sorry local बर' max यार please दायो नोंथ'आ 50k जानो हागोन okay आं इनियाव देखायगोन सरप्राइज माने 50k please okay just wait खालाम आरो नायथारनो गोसोबा इनस्टाग्रामाव थां फल' खालाम ओमफ्राय आंखौ आंनि जि पोस्ट दं बेखौ चेक आउट खालाम बेयाव नुगोन नोंसोर औ लकेल बर' बेनो आरो खैथायाव उन्दुयो आरो सिखारो दासान्दिथ' लकडाउनाव दायो स्कुलबो गैया जेबो गैया स' आं most of the time रिसार्च खालामखांनायनि उनाव आं 11टासोआव उन्दुयो अके जि टपिक्स आं गाबोन भिडिअ बानायगोन बिनि सायाव रिसार्च खालामगोन बिनि सायाव स्क्रिप्टिं खालामगोन बिनि उनावसो आं उन्दुयो अके ओंखाम जाबाय नामा दा आरो बहानि आदाया जे पि जेबि अके जेबि अफिसियेल आइ वुड से आं ओंखाम जाखाङाखै दाबो जाथ'वाखै आरो आं गहपुरनि अनसुमा देउरि लखिमपुरनि hello bro my mind blowing where I watch your videos दैमारि okay thank you so much नोंसोर appreciate खालामबा बिराद मोजां मोनो आं Repeat, please bro start a YouTube channel to give tips about YouTube related you're talented you see Rapido I would say like tips I could give but still now I'm quite busy right now whatever I get time like around 1 hour when I'm at night if I get free time then I used to make live stream or in the daytime also I used to get around 2-3 hours only free times in 2-3 hours I have to edit make a video then upload it okay local roman create संखो बाजिए bro आलुसो खोमा मिथिया आङो नायाखै दासिम okay सुब्रात मुसाहारि official MB गैला आदा good night love you so much okay protein सयगारि बर'जों मोजां एक्सप्लेन खालामबा बुजिसिनगोन आदा औ नंगौ नोंनियाथ' नंमारगौ दे माने खोथाया इदि अके आं खोन्थास्रानोसै दिनै आंनि प्रब्लेमखौ खोन्थानो आं मानो इंलिश सोदेरो बेखौ खोन्थानो अके 13 years हस्टेल ओके बर' राव मा राव जेबो खोनानो मोनाखै हस्टेलाव थायै माने इफोरखौ बारा खोनायाखै दायो सोलोंनायाबो बिराद बारा गोबाव जायाखै सोलोंनायाबो like literally it's been around 6-7 years not even 6-7 years I think 10 years something like that बर'खौ proper सोलोंनाया okay बांसिनथ' इंलिश रायलायनाय जाबाय थाखायो हस्टेलाव so for that reason माने लाइक मालाबा इंलिश सोदेरनांगौ जायो माने बुजिया आं गावनो माने एक्सप्लेन खालामनो रोङा माने बर' for that reason okay I'm sorry for that literally sorry आरो आं सेमबो नङा आं लाजियाबो बे खोथाखौ बुंना लानाय आं रोङा सिदा बुंना लायो आं मालायफोरबायदि एकदमबारे रोंनाय बायदि देखायनो गोसो जाया ओके फ्लेक्स खालामनो गोसो जाया आं जिखौ रोङा रोंखाया जिखौ रोंगौ आं आरो आं जिखौनो बुङो all is my research सब रिसार्च गोजा ओके ब्र आं नोंनो सुपर चैट आई थिंक हरदोंमोन रिसिभ जाबायना प्लिज रिप्लाय मी सुपर चैट आई एम सॉरी यार दासिमबो जायाखै खोमा आंनाव सुपर चैट देखायथ'वाखै ओके बिराद नारजारि आबे यार ब्र या थैंक यू सो मच यार एटलिस्ट नों आंनि लाइभ स्ट्रीमाव फैदों बिराद जाखांबाय ओके सॉरी जाखाङाखै जायाखै आम सॉरी जाथ'वाखै ओंखाम जाथ'वाखै ओके दायो माने फानाखै बेदर फानाखै ओके पिटार बसुमतारी बेदर फानाखै दिनैहाय मोनस्राखायाखै आं नागिरदोंमोन आं Rapido, it's a suggestion, bro. There is no Bodo Tech YouTubers in present. There is a Bodo Tech YouTuber, okay, but माने support मोनाखै Tech YouTuber दङ but support मोनाखै so बेबो बारा इदि होला दायो vlogआवसो थांबाय बे Bodo Hunter आबे Hunter फैबाय दायो जोंनि चेटआव Hunter फैबाय Hunter ओंखाम जानोसै थाथ'दो love you okay Ripan BR vlogs love you so much आंनि लाइभ स्ट्रीमखौ नायनो थाखाय thank you so much okay जाहैदो bro Bodo Hunter आं गाबोन बड'लेण्ड मिशन सोदोबनि भिडिअ लाबोगोन ब्र as you wish okay proof दंबा बानाय proof गैयाबा प्लिज बानायना proper evidence दंबा बानाय proper evidence गैयाबा बानायना okay evidence थाबा बानाय ब्र जेबो नङा नोंनाव रिसार्च proper जिकुनु evidenceफोर दंबा बिनि सायाव नों बुंनो हायो okay बेस मोनसे थायो बानाय ब्र proof दंबा बानाय टेनसन लानाङा
Raidup Ramsay bro, try to make a new channel in English. I would make it, but I'm thinking of that. But before first grow kalam gurni. Okay, binyo banairan. Bro, I like very much your fluency in English. Thank you so much. Okay. Jeko Jikoni Borgoyare. Thank you so much for that. Okay. Thank you so much, brother. Subrat Musare official. Thank you, please, please. Eko support kalam. Udalguri legend ko to man bone. He is ani pa is a subscriber of Burjasin. But he's also doing good. Okay. People mujangkin ma watch literally. Mane people lu bidin ki society clean janango. Okay. Ji YouTube community dong be clean janango. Because lu bidin people. So support him ya. Sigang garjiro bahayiman. Okay. But dai bahayla. Mujang jalang bay. Engkanya biko hay berat mujang mun dai. Okay. Dai berat mujang mun sayang dai biko. Hang ma goyari. Okay. Din is first time ada nengjeng mabri kobra. Ana kobra jebet mujang. Okay. Protein soigari bujideng ada nengni problem ko mane jengna gobang ana bujislabane de jeबो नङा दा इगियावनो नोंनि सिमां जाफुंथों. Thank you so much protein. Okay, thank you so much. Thank you so much D. I think you are a sister. Okay. नोंनि नामखौ सानबाथ' बिदि मोनगासिनो. Thank you so much sister. Okay. Thank you so much. Problem is बेनो खालि problem माने सोरबा थायोना बुजियो किन्तु बुंनो सेस्था खालामाबो जाहैया माने ओके प्रब्लेम जाहैयो आरो but it's okay. रुपन बर' bro इंग्लिश फोरोंनाय भिडिअ बानायबाय था ब्रा माने इंग्लिश टु बर' यार प्लीज ट्रान्सलेशनाव खोथा आंहा प्रब्लेम जायो ट्रान्सलेशन खालामनाया एसे प्रब्लेम जायो. there are many English channels दङ थांनानै चेक आउट खालामबाय बर'आनो दङ इंग्लिश फोरोङो थांनानै नायबाय ओके आङो साजेस्ट खालामगोन if I find any channels आं साजेस्ट खालामना होगोन नोंसनो ओके अखा हादोंना हायाखै ब्र' DFF official अखा हायाखै जोंनिथिं. Rapido, what's your aim in life? Out of YouTube, my son. I just want to make my son a good person, give him a good education, beangni life. Okay. Out of internet, beangni aim. But in internet, ang bikon lubig like toxicity ko bisang hayang bondo kalam. Okay, bisang hayang bondo kalam. Be YouTube community ni ba, jingni boro YouTube community. Okay. Udalguri legend video na niya. Thangna nahi please thangna nahi. Okay. Bodo Hunter channel. Dong bro, makase video ko mani 7. Please यार, इदी dong badan banai. Ang hone ki banahi. नोंनि videos proof pra सब okay गोजा बा support दंजोबो फैजोबगोन मानसिफोरा okay. सोरां सोयगारि creations. हाया दा मा खबर? मोजाङैनो दं bro okay. टनिराम बसुमतारी दासान्दि खालि जावलायनायल' जागासिनो बर' इउटिउबारफ्रा. टनिराम बसुमतारी नाय प्रुफजों फैदोंबा बेखौ जावलायनाय होना ओके प्रुफजों माबा मोनसे बुंगासिनोबा सोरनिबा बागै बुंगासिनोबा बेखौ जावलायनाय साननाङा ओके बाट विदाउट प्रुफ सोरनिबा मोखांखौ लानानै जावगासिनो कि बे फर एग्जाम्पल मोसौ होनबाय मोखांखौ लानानै मोसौ बोरमा इदि बुंलाबाय बेखौसो जावनाय होनो ओके आरो आंनियावहाय जावनाय भिडिअ गैखाया आं मालाबा जावफेरा आं पॉइंट टू पॉइंट खोथा रायलायो बेल'. How old are you Ada please answer me okay. Hangma गया रे sorry. आंनि एजआ 23 okay I'm 23 right now. DB Productions आदा नोंनि फेमिलियाव खनसे दिन्थि दायो नोंथ'आ 50k जाबाथाय आं प्रपारलि दिन्थिजोबगोन माम्मिखौ दिन्थिगोन माय सन आंनि फिसालाखौथ' नुखाबाय नोंसोरो okay. Dave vlogs and videos love from Karbi Anglong love you so much yaar love from Gopur. Yeah Rapido you know it bro you saw that okay I gave proof आं proof होखाबाय bro मानसिफोरासो दायो मेनिपुलेसन जागासिनो सोरबा दायो आंनि जि दायो बानायदों भिडिअस ओके मेनिपुलेट जादों आं जेबो होनला गोसो गैला बेयाव प्रुफ होखाबाय आं I made a video on him with evidence with proof just check it out बयखौबो होनो आं हान्टार आं ओंखाम जाथ'वाखै जागोनसो आदा जों सारे बडलेण्ड टाइगारनि फाइटिं जानाया मा जाखो आदा can you explain please फाइटखौ दायो माने फाइटथ' नंद्राया बाट it was a little bit बिदिनो सोलिदोंमोन ओके बाट दायो माने आदा जेम्सआ नुहैबायनो सोरबा थोनहरदोंमोन आरोना बिसिनि नखरावहाय बे मा होनोमोनलाय या धनजिब रामसायारि बडलेण्ड टाइगारनि नखरखौ नायबाय आरोना एकदमबारे आं खोनानाय मथेथ' नङा बाट अलरेडि पाब्लिकलि बुंखाबाय स' बेनि बेसिसाव आं खोथाखौ बुंनि दे जेनेबा माने बिमाखौ गारबायनो खारलांबाय बिदि होनना खोनादों बुंदों आरो लाइफ ना भिडिअआव बुंदों बे स' फर देट रिजन आं सानबाय लाइक बे सानो अके जेनेबा आदा जेम्सआ सानो कि सिम्पेथि होदों आरोना सानो आरो
सानदों बिनि दुखु खस्थ'खौ नायनानै सानदों आरोना ओमफ्राय बेखौ सिम्पेथि होदों दे ओंखायसो बे सरि बिदों नङाबा बियामोन देलायस्रि दैमारि ब्लग्स गुटका मास्टारखौ माहाजोन सानोमोन आं नाय बेनो प्रब्लेमा अके जोङो सुब्रत मुसाहारि अके नोंखौ मोनसे एग्जाम्पल होनो जों बयबो सानोना दायो इउटुबार जाबाय नालाय एबा बिनि पार्सनेल लाइफ एबा बिनि स्ट्रागोलफोरखौ रावबो मिथिया बिनि रियेल लाइफआव मा जागासिनो मा जायाखै रावबो मिथिया अके इउटुबाव जि हेपिलि मोनसे स्माइल लानानै फैनानै बुंफैयो बेखौनो सानोखि हेपि मानसि बिदि सानो बाट बे अलस' डिप्रेस या जोंनावबो दुखु खस्थ' दं अके जागोन दे ओंखाम जाबायना जायाखै आदा देलायस्रि दैमारि आं जाथ'वाखै हंला जिला कार्टुन क्रिएशंस हेलो ब्रदर हाउ आर यू डूइंग फ्रॉम Coimbatore अबे यार Coimbatore dude I'm good how are you by the way go to what hello sir अबे सर बुंना प्लीज सर बुंना आं बिदि टाइपनि मानसि नङाखि लाइक सुट बुट गाननानै आइ एम जस्ट नर्माल पर्सन लाइक यू आं नोंसिनि बायदि नर्माल मानसि अके हेल' सर बड'लेण्ड टाइगारा बर' हारिखौ गावनि चेनेलनि गेजेरजों गावस्रा होनो नागिरदों बिनि बागै नों मा बुंनो आङो 6 मास एबा 7 मास सिगांनो आई थिंक 6-7 मान्थ्स या 1 year जाहैबाय खोमा बेनि बेयावहाय आं मोनसे प्रेडिक्शन खालामदोंमोन आं सिगांनो भिडिअ होनखादों अलरेडि बेखौ useless जाम्बा लाइक जर्क पर्सन शिट पर्सन आं होनखादों अलरेडि सिगांनो बुंखानाय आरो दायो नुगासिनो नोंसोरो अके दा नोंसोरो जास्ट नुगासिनोसो दायो फिल्मखौ नुगासिनो माबायदि मानसि बिनि रियेल फेसखौ नुबाय नोंसोर आं आरो जेबो बुंनो गोसो गैया बेखौथ' आं जेबो बुंनो गोसो गैया बे माने एदावबाय थादोंमोन दै आंखौबो एदावदोंमोन कमेन्टआव एदावदोंमोन बाट आं रियेक्ट खालामफिनाखै आं जास्ट मोनसे कमेन्ट रिप्लाइ होदों कि आदै दाबो नोंना गरम नामा बिदि होननानैल' रिप्लाइ खालामदों आं जेबो रियेक्ट खालामाखै बिनि सायाव भिडिअ बानायाखै बाट जेम्सखौ थांना थुहैबाय दा जेम्सखौ माने एफा गाज्रि होनबाय अके बेयावसो रागा जोंना बेबो भिडिअ बानायदों नमिता बर' मा खबरलै आदा मोजाङैनो दं आङो प्रकाशा इंलिश मेकारनि खामानिखौ मेगन सादों सोरां सरकारि क्रिएशन आं बिनि बागै जेबो बुंनो गोसो गैला यार शिट आं जेबो बुंनो गोसो गैला बिनि सायावहाय बे प्रकाश हकाशनि सायाव जेबो बुंनो गोसो गैला नोंनो सानदों ना आंनि भिडिअखौ नायगोर 1 month जाहैबाय अके 1 month जाहैबाय बिनि उनावहाय बिनि प्रसेस खालामनायानो गोबाव लायोबा आं मा खालामबावनो आं बेवहाय जेबो रियेक्ट खालामनो गोसो गैया आरो बिदि मानसिफोरखौ आं रियेक्ट खालामनो गोसो गैया बाद होबाय आं माने दैमा बोहैगासिनो बेयाव आखाइ सुनो नागिरदों बे मानसिया अके एसे सुफाबा मोनगोन नामा माबा मोनसे सानदों मा होनो बाट आं बिदि टाइपनि मानसि नङा अके नोंनिया अबेनि मोनलाय ब्र' प्लिज खोन्था फार्स्ट कमेन्ट what was the name रुनेल बसुमतारी आं गहपुरनि ब्र' बड' हान्टार ब्र' हान्टार बड'लेण्ड टाइगारखौ मानोबा दुखु मोननो लां मानो एसेबां मोजां बुं बियो मा होनबावनोलै मोनसे माने इदि जायो ब्र' बड' हान्टार नाय जेब्ला नों फेम मोनो फेम माने बुजिखादों दा क्लाउड साबस्क्राइबार्स बुरजा मोनो ना मोनसे गोगा फैयो माने हा सब मानसिखौ होनाखै बाट देयर आर फिउ पिपल्स जायहा गोग्गा मोनसे जायो कि आंनाव इसिम साबस्क्राइबार्स दं बाट बेखौ मिथिया कि बिसोर जाय पाब्लिक बेखौ नायगासिनो जाय पाब्लिक बेखौ सापर्ट खालामदों बिसोर बेखौ खोलनोबो हायो गाज्रि नुबा हा बेखौ बुजिया मोजां मोनो आरो बियो बे सानदों खोमा आंखौ दाबो बिदिनो मोजां सानबाय थागोन खोमा आं जिखुनु बखिगोन गोदाव सोराव बखिगोन मोजां सानगोन खोमा बिदि सानोमोन बियो बाट रियेलिटिखौ दासो बयबो नुजोबबाय अके स' बेवहाय बुंनांगौ जेबो गैखाया स' आं बेखौनो बयखौबो होनो नाय पाब्लिकआ नोंसोरखौ फोजोबो दै पाब्लिकआ नोंसोरखौ खोलनोबो हायो स' बेखौ प्लिज एसे बुजिया मोजां बयबो जायानो जा आचानक फेम मोनबा मानसिफ्रा खर'आ माने एसे बोरैबा जायो बाजैया मा खालामदों दा फिसालाजों गेलेथ'दों अके जिक'नि बरगयारि देलायस्रि दैमारि ब्लग्स अके बाजैया मा खालामदों होनना सोंदों नोङो आं फिसालाजों दायो गेलेगासिनो जिक'नि बरगयारि अके लाभ फ्रम चिरां ब्र' लाभ इउ टु माच अके लाभ इउ सो माच फ्रम गहपुर हांमा गयारि अके ब्रादार गुड नाइट सी यू टुमरो बिकज आई लाइक यू थैंक यू सो मच आई लाइक यू टू अके आरो बिदि मोजां कमेन्ट्सफोर फैयोबा मटिभेट मोनो आरो मोजां मोनो थैंक यू बड'लेण्ड हिर' सरि निना आदा जेम्सनि थाखाय जोबोद
they know what to say मानोना आदा जेम्सनि गोरोन्थि नङाब्लाबो सरि बिबाय बेखौनोसो बुङो बर' हारि बेखौ होनो हाम्बलनेस ओके हाम्बल जाबाय बियो कि बेनि दुखु खस्थ'खौ नुबाय बे हाजारखि गाज्रि जा बेनि पार्सनेल लाइफआव बिराद खस्थ' दं स' बेखौ नायनानैसो आदा जेम्सआ निमाहा बिनानै लाबाय कि बे होनबाय कि दे सरि जाहैबाय बेफोर बुंबाय अके आंबो सोरबा सासेखौ आं बुंबायानो दे बेनि गोरोन्थिखौ बुंबाय बाट बेनि रियेल लाइफनि बागै आं मिथिबाय बे बिराद स्ट्रागल खालामदों बिराद खस्थ' मावदों बा आइ वुड अलसो फिल सरि यार आंबो सरि बिखागोन पाब्लिकलि लिटारेलि यार Hi, I'm doing, brother. How are you doing? Yeah, you're welcome to TN. Tamil Nadu. Love you, bro. Love you so much. I'm very good. Ani BF by the mobile. अबे दिलाई श्री please यार दाई दिन ना please यार please दाई दिन तो ना please नंबर जिन नंगो बादे करे बनांगो okay but if you're looking like that then okay दे सामना लाथ'दो हा या ना आं रावखौबो नोंहा useless बुङामोन आं बेखौहाय okay स्वगारि क्रिएशन आं useless बुङामोन जेब्ला बियो point to point बुंबा आं जेबो useless बुङामोन आं but pointlessly बुंबाय माने जेबो point गैया valueless जायो माने खोथाया okay बेनि थाखायसो आङो बेखौहाय useless बुंदों आरो पब्लिक अलरेडि ब्लाइन्ड नंलाथ' दायो मेगन गिवजोब्बाय बिराद बिनि अडियन्सफ्राबो मेगन गिवजोब्बायथ' रावबो ब्लाइन्ड नंला okay ओंखायनो आं बारा जेबो होननो गोसो गैला मेगन गिवखाबाय मोननैसो भिडिअ नुनायावनो बिसोरनि मेगना गिवखाबाय आरो आं जेबो होनला बिनि सायावहाय आरो रिएक्टबो खालामला आं प्रसेस बिराद स्ल' बेना okay बेनावहाय something टिभि दङ बाट स्टिल प्रसेसा एसे स्ल' बेना okay आं बेखौनो सोङो एसेबा गोबावनि भिडिअखौ मानो होखो मानि दावराव खालामनो गोसो बियो बेखौनो गोबां सोङो हान्टार नोंखौ आं अलरेडि वाट्सएपआवबो होनखाबाय ना मानसिफ्रा माने मा इदि जायो माने सोरबा सासेया बिराद थाब ग्र' जागासिनो फर एग्जाम्पल आइ एम सेइं बिराद थाबै ग्र' जागासिनो मोनसे जेनेबा मोनसे ग्रुपआ मोजांनि थाखाय खामानि मावगासिनो दै खामानि मावगासिनो आरो बिसोर बिराद ग्र' जागासिनो आरो बे ग्रुपनि मेम्बारा मालाबा बे मानसिखौ बुंफ्लांबाय ना बुंखाबाय दे प्रुफ एभिडेन्स बुंबाय बेखौ दै एबा बिनि सायाव क्रिटिसाइज खालामबाय दायो माने मा जाखो बे समाव आंनि भिउस फैयाखैमोन भिउसफोर फैयाखैमोन दायो मा सानदों कि आइ हेभ एराउन्ड 1 point something lakhs साबस्क्राइबार नङा होमबा स' बे लेख साबस्क्राइबारखौ आं एसे 2 lakhआव कमप्लिट खालामनि बेखौ साननानै दं बियो अके आरो बे माने सानदों कि बे बोहैनाय दैयाव एसे आखाइ सुसानोसै आंबो एसे मोनगोन खोमा माबा मोनसे बे दैनिफ्राय बेखौ लुबैदों माने बाट आंथ' जाम्बा नङा आंथ' साननांगौ जायो खोथाफोरखौ स' बेनोसै Peter Bosman, thank you so much. Yeah, thank you so much. Thank you so much. Thank you so much. Literally, thank you so much. Sangkang Bosman, income जाबाय ना मा दा जाथ'वाखै okay 1 घन्टा जाबाय I'm sorry आं लाइभ स्ट्रिम बन्द खालामनोसै okay मिस्टार लिउ जों भिडिअ नायबानो फैसा मोननाय नङा नों मारगौ literally मिस्टार लिउ you're true okay that's true यार नोंसोर अडियन्सफ्रा नायाबानो जों जेबो मोनखाया मोना स' आं बेखायनो लुबैयो कि जायखौ नोंसोर नायहैदों बेनिफ्राय नोंसोर माबा मोनसे भेल्यु मोनदोंबासो नायहै भेल्यु मोनाखैबा नायना लाबबो गैखाया ओके स' बेखायनो आं ट्राइ खालामो कि आंनि भिडिअ बेसेबां हायो भेल्यु होनो ओके क्वालिटि होनो सेस्था खालामो आं क्वान्टिटिखौ आं लुबैयाथ' बेसेबां भिउस फैदों बेसेबां साबस्क्राइबार फैदों बेखौ आं जेबो लुबैयाथ' फैगोन भिउसआ फैखागोन मोजांबा एबा भेल्युएबल कन्टेन्ट बा एबा भेल्युएबल माबा मोनसे बुंदोंबा फैखायो ओके आरो नोंसोर नायाबानो जों गैखाया होननानै बुंनो साननानै लाखा आरो जों रुनेल बसुमतारी आं दमनपुरनि ब्र दमनपुरनि ओके गहपुर दमनपुरनि say no to toxic in our borderland yes literally say no to toxic literally Hitler Kaklar I think Hitler Kaklari yes टक्सिकखौ बेसेबां हायो बन्द खालामनांगौ आरो मेनिपुलेसन होननाय बुस्थुखौ बन्द खालामनांगौ नोंनि भिडिअसफ्रा जोबोद नलेज गोनां जायो गोजा that's why we are loving and supporting you thank you यार आरो आं बेखौनो लुबैयो लाइक फिउचारावबो जा नलेजेबल जानांगौ आरो माबा मोनसे जोंसो सोलोंनांगौ आकाश बसुमतारी money not like that
Toniram Bosmatari Gopura Bitiarao Habba Zibut Kuzungo Gasi Boropra Ada Ang Sirang जोंबो बेखौनो लुबैगासिनो दायो ना एसे हाबा बेबो हाबफाबा एसे जोंबो गोजोनगोन जोंनि चेनेलखौ एसे बुंना होदो ब्र प्रमोट खालामना हो जोंनि चेनेलनि टपिकआ कुकिं एन्ड इटिं एन्ड विथ एन्टारटेनिं चेनेल नेम बिजेसि बर' कुकार प्लिज बयबो जाय जाय दायो नायगासिनो अके प्लिज थांनानै बड' जे कुकार स्पेलिंआ जाहैबाय बिअडिअ बड' जे CWK कुकार बे चेनेलखौ चेक आउट खालामहै आरो थांनानै सापर्ट खालामहै प्लिज मोजां कन्टेन्ट बानायगासिनो बिसोरो गुड नाइट ब्रो बर' हान्टार लाभ इउ आदाया तामुलपुराव फैबाय नामालै आदा प्लिज खोन्हर लास्ट तामुलपुर आं थांफेराखै अके थांफेराखै आइ एम सरि गुड नाइट थांदो बाजैया ओंखाम खुरबाय बे गुसु जाबाय अके लाभ इउ अल एन्ड आं बेखौनो लुबैयो लाइक पजिटिभ था ओके पजिटिभ था माने कभिड पजिटिभ होनाखै ओके पजिटिभ था ओके जिखुनु नोंसोर नायदों आं बेखौनो होनो कि लाइक भेलुएबल कन्टेन्ट नाय useless content नायना प्लिज ओके आरो आं बेखौनो होनो लुबैयो लास्टआव जाय जाय इउटुबाव फैनो लुबैदों प्लिज ब्रिं ए गुड कन्टेन्ट विदाउट टक्सिक मेनिपुलेसन होननाय बुस्थु लाबोना ओके एन्ड लाभ इउ अल आरो थेंक इउ होनो लुबैयो आं बयखौबो सापर्ट खालामनो थाखाय पिस आउट लाभ इउ अल लास्ट टाइम होनदों पिस आउट होनदों बयबो प्लिज अके बिरखां मुसाहारि ब्र बोरै दं खबरा मोजां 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 प्लिज लास्ट टाइम होनदों बयबो पिस आउट please spam kalamsra peace out PESE peace OUT out or you can put this emoji please boy be emoji ko use kalam please okay ang dekhai once again ha ang comment kalam ni I think I can comment right ang comment oh shit one second yeah please I'm setting my channel ko hide kalam pang ba I'm sorry once again I am ang emoji yes please be emoji yes be kabaj I think boro yes please last time be emoji ko spam kalam sa diyo peace out please yes peace out love you all hats off and I wish nongsoro bisang hating kibini famamse rengdeng jana hago Amit the gamer Amit to peace out love you peace out okay love you all